जितु जोंहा दिनै भारतनि साफ्रोमबो जेन्युइन सिटिजेन हिसाबै भारतनि साफ्रोमबो जोङो सांग्रां नागरिक हिसाबै बेवहाय जोंहा दिनै भट होनायनि बयहाबो समान मोनथाय दङ आरो आङो दिनै बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै बयनिसिमबो आं गुरैयै खावलायहरनाय थागोन बे फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव जाहाथे बयबो बांसिनै जाहाथे बे इलेक्सन फ्रान्साइसआव बाहागो लानो हायो जितु इलेक्सनाव बयबो बाहागो लानो हायो जितु मोजां गभर्नमेन्टखौ जों लाबोनो हायो आरो दिनै जोंहा जि एबारनि बिटिसि इलेक्सन जागोन बे इलेक्सना जाहैगोन बर' हारिनि थामोनथा रैखाथिखौ बासायनाय हाहुनि रैखाथि दिनै 6 सिडुलनि दिनै ट्राइबेल बेलेन्स ब्लकनि जाय दिनै दिलीप सैखिया आरो मानगोनां आसामनि चिफ मिनिस्टार बिथांमोना दिनै बेखौ सिफायनायनि जि खोथा होनदों बेफोरखौ बासायनायनि मोनसे बे इलेक्सन जानो थांगासिनो बर'फोरनि जे गोमानाय पावार जितु बिटिआर जानायनि उनावहाय जितु बिटिसिनि 2003नि जितु जोंनि गोहो आरो बोलो जितु माखासे साबजेक्टसफोर 16टा डिपार्टमेन्टफोर लांजानाय आरो जितु जोंहा दिनै राजनितिक अधिकार दिनै इएमफोरनि जि स्टेट मिनिस्टारनि जि मोनसे पावार दंमोन जितु डिपुटि चिफ जि केबिनेट रेंकनि जि पावार दंमोन दा बैफोर जिनिसखौ जोंहा दिनै मोनफिननांगौनि इलेक्सन आरो बेनि गेजेराव दिनै गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां आफादफ्रानो नंगौ जे बिथांमोना ज' जानायनि खोथाखौ होनदों बर' माहारियारि फरायसा आफादाबो जोंबो दिनै खौसे जानायखौ लुबैदों नाथाय जों नुनो मोनदों रायजो राजाया खौसेयैनो दं गासिबो खौसेयैनो दं जातिनि सार्थआव नाथाय दिनै जोंनि राजनितिक हान्जाफ्रा जि गावबागाव स्टेन्डखौ लाखिदों दा बेवहाय खौसे जानायखौ दिनै बिथांमोना गमामायैनो सैथो भाबै लुबैदोंब्ला बेयाव जोंबो सापर्ट दङ नाथाय आङो फंसे खोथाखौ गोसोखांदों बे 2020नि उनावहाय जेब्ला बिटिआर सुक्ति जाखाङो अब्ला बे समावहाय जिहेतु इउपिपिएलआ जि मोनसे मेजिक नाम्बार मोनदोंमोन 12टा बिपिएफआ मोनदोंमोन 17टा बिजेपिआ मोनदोंमोन 9टा बेनि गेजेरावहाय जों नुनो मोनदों जे बारग' बिटिसिनि चिफ बिफा हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों जे दिनै इउपिपिएल बिथांमोनखौ खावलायदों आरो बे खावलायनायनि बाहागो लानायाव आंबो बेक्ति हिसाबै बाहागो लानो मोनदों आरो बेजों जोंनि एनडिएफि बिथांमोनाबो मैखोम भाबैनो खावलायदोंमोन जे बिथाङा जोंना बारग' बिटिसि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा होनदों जे नोंथांमोना बिजेपिजों सरकार दानाङा नांगौ मोननै रिजनेल पार्टिजोंनो सरकार दा दिनै इउपिपिएल बिपिएफ दिनै मिलायनानैसो सरकार दा नांगौ आं बेक्ति हिसाबै आं खुनु चिफ डिपुटि चिफ आं इएमखौनो लाया आं बिदिनो थागोन नाथाय नोंसोरनि चिफ डिपुटि चिफ जा नोंसोरनि इएम जा मोननैजों मिलायनानै होननानै बिथांमोना दिनै मानगोनां दानि बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथांखौ खावलायहैदोंमोन आरो दिनै दानि बिटिआरनि डिपुटि सीएम गबिन्द बसुमतारीखौ खावलायदोंमोन दिनै बिथाङा गाव खुद थाङाखैबाबो मानसि दैथायहरदोंमोन बे दैथायहरनायनि गेजेराव आंबो खुद सावरायनायाव आं बाहागो लानो मोनदोंमोन नाथाय बै समाव जि गल्डेन अपरचुनिटिमोन बै समाव जि खौसे जानायनि जे दिनै इउपिपिएल बिपिएफजों सरकार दानायनि जि अफार बे अफारखौ नाथाय बिथांमोना बै समावहाय गनायनानै लायाखै बिथांमोना लिलि हटेलाव बिजेपिजों ज' जानानै दिनै सरकार जानायनि पलिसिखौसो बानायहैदों नाथाय थांनाय बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांमोना जे बिथांमोनखौ खावलायदोंमोन मोननै पार्टिजोंनो दादो नांगौ आं बेक्ति हिसाबै खुनु आंनो मिनिस्टार नाङा होननानै बिथांमोना बारे बारे मानगोनां दानि बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथांनाव एबेन रेडिसन ल'आव थांदोंमोन सावरायनो एबेन गबिन्द बसुमतारी बिथांनि न'आव थांदोंमोन बिथांनि फेमिलिखौबो कनभिन्स खालामहैदोंमोन नाथाय बिथांमोना लास्टआव बिजेपिजों गभर्नमेन्ट दादों आरो बेनि गेजेराव दिनै बेखायनो जों रिकुवेस्ट खालामदों जाहाथे भुला जाफिना जाहाथे बिथांमोनाबो रियेलाइज जाथों बे दिनैनि दिनाव बिजेपि गभर्नमेन्टजों बे सरकार दानायाव बे जोंनि बर' हारिया दिनै गोबां खहा जाबाय बे दिनै जोंनि पावार फांसनफ्रानो गैलिया जोंनि हाहुनि मोनथायानो गैलिया दिनै जोंहा साख्रि मोननायनि जि इउथ्सफ्रा दिनै खुनु साख्रिनि बेबस्थायानो जायासै ओजों नन बिटिसिनि जाय बिथांमोना मोना बिथांमोनासो डाइरेक्ट स्टेटनिफ्राय एपइन्टमेन्ट लानानै साख्रि लाबाय थाबाय जाय जोंनि बर'फोरनि सेंग्रा लाइमोनफोरनि जि खाबुखौ बिथांमोना सिफायनानै लाबाय जि डिपार्टमेन्टस लांबाय खुनु जोंहा दिनै गिदिर गिदिर टेन्डारखौ जोंनि बर' लकेलनि मानसिफ्रा मोनासै सोरबा हारियाना सोरबा गुजरात राजस्थान दिनै सोरबा कलकातानासो फैनानै गिदिर गिदिर खामानिखौ लाफैजोब्बाय दा बैफोरबायदि समस्याया दिनै जानानै फैदों जाहाथे बेफोरखौ जानायनिफ्राय गोजानाव थानाङो बेनि थाखायनो जों दिनै रिजनेल पार्टिफ्रानो हायोब्ला
दिनै कोआलिशनबाबो मिलायनानै बिसोर गभर्नमेन्ट दानायखौ जोंबो लुबैदों नाथाय बारै बिथांमोना सेक्रिफाइस खालामनो हागोन ना हाया जे थांनाय 2020 मानगोनां महिलारि बिथाङा जि दिनै दानि इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोनखौ खावलायदोंमोन बिथांमोना नाथाय बे समाव जि खाबु दंमोन बे समावनो हाइथायमोन अब्ला दिनै बर'फ्रा बिदि अबस्था जालामोन नाथाय दिनै बिथांमोनखौ ससियेल मिडियायाव जों नुबाय थादों नाथाय ससियेल मिडियायाव नुनायनि गेजेरजों गोजोनदों मोजां मोनदों जे प्रेक्टिकेलि बिथांमोना मावनो हायोब्ला प्रेक्टिकेलि बिथांमोना सैथोयै जाथिनि आरो खौसेथिखौ लुबैबादोंब्ला बेयाव बर' माहारि फरायसाफोरा बर' हारिनि ग्रेटार इन्ट्रेस्ट मिडियानि गेजेरजों आं बयनिसिमबो जोंनि साफ्रोमबो बर' रायजो राजा गेदेमा नोंथांमोननिसिम फोरमायहरनो लुबैदों बे जोंहा क'क्राझार जिल्ला बर' माहारि फरायसा आफादखौ गोदानै दाफुंनाय बे हाबाफारिखौ दिनै जों लानाय जाबाय आरो बे हाबाफारियावहायनो जोंनि जाखांफुबाय थानाय जोंनि लाइमोन बिथांमोना दिनै बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय आरो इयुन फिउचार जेनेरेशन्स बर' सुबुंफोरनि थाखाय खामानि मावनो होननानै बिथांमोना दिनै गोबाङैनो दिनै नुजाफैनो हादों आरो बिथांमोना गोसो गोरबोयै दिनै बर' हारिनि थाखाय खामानि मावनो बिथांमोना समायखिरा लानाय जाबाय आरो बेयावनो जोंहा दिनै आफादगिरि हिसाबै वासिं नार्जारि बिथांखौ दिनै प्रेसिडेन्ट हिसाबै गायसननाय जाबाय आरो बेजों लोगोसे गाहाय नेहाथारि हिसाबै सन्जय नार्जारि बिथांखौबो दिनै गाहाय नेहाथारि हिसाबै दिनै अटेकिं खालामनाय जाबाय दा जोङो दिनै बर' माहारि फरायसा आफादनि जानानै फैबाय थानाय समाव बर' हारिनि देरसिन सिमां आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेट सोरजिनायनि थाखाय बिथांमोना गोख्रों भाबै खामानि मावलांगोन होननानै बिथांमोननिसिम जों आसा खालामनाय थाबाय आरो फैबाय थानाय समाव बर' माहारि फरायसा आफादा बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय जि जों खामानि मावनो होननानै जों जानजि खाफ्राबाय बेखौ जों मोगथां महर होनो थाखाय जोंनि बनसुआ जोंनि जेब्लायबो आवगायबाय थादों आरो इयुनावबो आवगायलांबाय थागोन जे थांनाय समावहाय जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्मा बिथां आरो बेजों लोगोसे जिहेतु जोंहा भारतनिनो एमपि मानगोनां दिलीप सैखिया बिथांमोनहा जे ट्राइबेल बेलेन्स ब्लक आरो 6 शेड्युलनि सायाव खोथा बुंदों बेनि सायाव बर' माहारियारि फरायसा आफादा अलरेडि निउज प्रेसनि गेजेरजों जों अलरेडि कन्डेमनेसन बिथांमोननि सायाव जों बुंहरनाय जाखाबाय नाथाय दिनै जों सेकेन्ड टाइम दिनै नैबे मिडियानि गेजेरजों बेखौनो बुंनो सानदों जिहेतु दिनै 6 शेड्युल आरो ट्राइबेल बेलेन्स ब्लकआवहाय जोंहा भारतनि मोनसे कनस्टिटिउसनेल संबिधानिक जोंहा जि मोन्थाय दङ बे मोन्थायजोंसो दिनै थागिबि हिसाबै बर'फ्रा नैबे भारत एबा सा सानजा भारतआव जोङो दिनै आसामाव जों दिनै बे लेन्ड राइट्स हाहुनि मोन्थायखौ जों लानानै जों थांनानै दंबाय थायो बेवहाय सोरबा दिलीप सैखिया सोरबा हेमन्त बिश्व शर्मा बिथांमोना बुंबा बेयाव जानाय नङा मानो होनबा बियो दिनै संबिधानिक आरो बिथांमोना दिनै 6 शेड्युलनि एबा ट्राइबेल बेलेन्स ब्लकखौ जि खोथा पलिटिकेल लेंगुवेजजों खोथा बुंनानै जोंनि गेजेराव जि भटार्सफोरखौ पलाराइजेसन खालामनाय जि अना बर' खालामनाय बे मोनथोरजों बिथांमोना जि खोथा होनदों बेखौ जों टटेलि कन्डेमनेसन होननानै बुङो आरो अलरेडि जोङो मानगोनां चिफ इलेक्सन कमिसन अफ इन्डिया आरो आसामनि चिफ इलेक्सन कमिसन बिथांमोनखौ आरो आसामनि गभर्नरखौ बिथांमोनखौ एट्रसिटिज एक्ट 1989 नि आयेन बादे जे ट्राइबेलनि बिरोधि ट्राइबेलनि नंखाय खोथा होनायनि थाखाय बिथांमोनखौ आयेननि बेबस्था लानांगौ होननानै जों अलरेडि जों पेपारनि गेजेरजों रिकुवेस्ट खालामहरनाय जादों दा खोथाया जाहैबाय जे बिथांमोना दिनै मिथिनांगोन आसामनि सासे चिफ मिनिस्टार एबा भारतनि सासे एमपि जानानै बिथांमोना दिनै 6 शेड्युलआ जाहैबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि एक्ट जायखौ पार्लियामेन्टआवहाय 2003 आवहाय पार्लियामेन्टारि एक्ट बानायनानै बेखौ कनस्टिटिउसनेलि जोंनि बर'फोरनो होदों जायखौ दिनै मडिफाइड 6 शेड्युल हाजोनिफ्राय लाबोनानै प्लेनाव दिनै बिथांमोना बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय दिनै हाहुनि अधिकार थागिबि हिसाबै दिनै जोंनि राव हारिमु जोंनि आसार खान्थि कास्टमारि ल दिनै पलिटिकेल राइट्स बेखौ दिनै होनो थाखाय बिथांमोना 6 शेड्युलखौ बानायनाय जादों आरो बेसिकेलि बिथांमोना दिनै 1886 जितु 1947 आसामनि चैप्टार 10 लैंड रेवेन्यू रेगुलेशन एक्टनि जि ट्राइबेल बेलेन्स ब्लकखौ जि जोंनि ट्राइबेलफोरनो मोनसे सिमना आरो बेवहाय जितु ट्राइबेलफोरनि हाहुनि रैखाथि दिनै जि होनाय जादोंमोन
बे बेसिसाव दिनै बिथांमोना 6 सिडुलखौ जोंनि नैबे एन्टायर लवार आसामाव बुरलुंबुथुरनि साहा दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्ट, बङाइगाव डिस्ट्रिक्ट, नलबारि डिस्ट्रिक्ट, दिनै बरपेटा डिस्ट्रिक्ट, दरं डिस्ट्रिक्ट आरो नैबे बङाइगाव डिस्ट्रिक्टखौ सिफायनानै बिथांमोना जोंनो मोनसे 6 सिडुल बानायनाय जादों। आरो दिनै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआ जाहैबाय आसामनि मोनसे स्टेट एक्ट। बेवहाय जाहैबाय जाय मेजरिटि गामिफ्रावहाय ट्राइबेलफोर दं, बे मेजरिटि गामिफोरनि ट्राइबेलफोरनि थाखाय बै समावनो बिथांमोनहा दिनै स्टेट एक्ट खालामनानै ट्राइबेलफोरनि हा हुनि रैखाथिनि थाखाय बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ बानायनाय जादों। नाथाय बै समनिफ्राय जिहेतु आसाम गभर्नमेन्टआ जाय बिथांमोना सरखार सालायबोदों, बिथांमोना दिनै बर'फोरनि बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हा हुनि रैखाथिखौ नाथाय बिथांमोना होबोआखै। बिथांमोना लिखित भाबै होबोआखै। नाथाय बिथांमोना खुगाजों बुङै बुङै दिनैसिमबो फैदों। नाथाय बेफोरबायदि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ रैखाथि होनो हायैयाव गोबां जोंनि थांनाय गभर्नमेन्टआ दिनै गोबां दिनै इलिगेलि दिनै बांलादेशनिफ्राय दिनै रिफिउजिस बिथांमोनखौ जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव जोंनि थागिबिफोरनि कनसेन्ट गैयालासेनो बिथांमोना जोंनि हायाव दोनफैबाय थादों। बेनि थाखायनो जों दिनै माइन'रिटि जानांदों। दा बैफोरबायदि माखासे हालोदनि थाखाय बर'फ्रा दिनै बे हाखौ रैखाथि होनो थाखाय आन्दलन खालामनांदों। बे आन्दलन खालामनायनि गेजेरजों 2003आव बिएलपिजों भारत सरकारजों आसाम सरकारजों जेब्ला चुक्ति जादों, अब्ला 6 सिडुलखौ कमप्लिटलि जोंनि गुबुन जाथिया 2003नि उनावहाय हा हु बायनो हायै जि मोनथाय, जे ट्राइबेलनि हाखौ गुबुन जाथिया बायनो मोना, आरो जे ट्राइबेल जोंनि बिटिसिआव 2003नि उनावहाय गुबुन जायगानिफ्राय फैनानै जोंनि हाखौ बायनो हाया। इभेन बर'आ दिनै बेयाव एलाउड गैया, ट्राइबेला एलाउड गैया, गुबुन जातिखौथ' बादो। नाथाय बे संबिधानिक जाय जिनिसखौ बिथांमोना सिफायनानै दिनै दानि थासारियाव हा हुनि मोनथाय होनदों, बेखौ खुनु दिन बर' माहारियारि फरायसा आफादा गनायनाय नङा। आरो खुनु दिन बर' माहारियारि फरायसा आफादा बिनि हेंथायै जों जेब्लायबो जों गसंबाय थागोन।